एलमि स्कुल हाई स्कुल सेनियर सेकेन्डारि जुनियर कलेज बिनि गासैबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेस इयारखौ 2015 सनखौ लानाय जादों। इउ डायास्कटखौ 2022 टेस्टनिखौ लानाय जादों। बेनिफ्राय कलेजनि बेलायाव 2020 सिमखौ जों लानाय जादों बेस इयारखौ। बे हिसाबै आं सानो गासैबो जोंनि फरायसालि गासैबो जोंनि कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ आरो माखासे जायफोर एफा एनै बबेबा सर्टेजाव गंफा गंनै थालांगोन बेखौ उननि पर्यायाव जोङो बिसार बिबेसना खालामनानै नायगोन। दा बेखिनिखौनो दिनै आङो फोरमायनाय जाबाय। दिनै जों बिटिसिनि नैबे एसेम्ब्लि जिरायग्रा न'आव सानसेनि हाबाफारि लानानै मोनसे एसेम्ब्लि सेसन जिरायनाय जादों। गाहायै मोननै आयदाखौ सावरायनो होननानै दिनैनि एसेम्ब्लि सेसनखौ लेंनाय जादोंमोन। मोनसेया जाबाय एसडि बाजेटनि सायाव जोंहा हाउसनिफ्राय बयनिबो खौसेयै मददजों बिल पास खालामनानै लानाय आरो मोनसेया जाबाय जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गोबां माखासे फरायसालिफोर एलपि एमइ हाई स्कुल सेकेन्डारि स्कुल कलेजफोर जेसेबां दङ जायफ्रानाखि दिनैसिम प्रभिन्सियेलाइज जायाखै बेफोर गासैबो स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज अर्थात सरकारि खालामनायनि आयदाखौ लानानै बेवहाय मोनसे जोङो बिल उत्थापन खालामदों आरो बे बिल उत्थापन खालामनायखौ पास खालामनो थाखायनो दिनैनि सेसनखौ लिंनाय जादों। जों बयबो मिथिगौ जे बिटिसि ओनसोलाव गोबाव सम मोनसे बेवहाय आलादा रायजोनि सोमावसारनाया जाबोबाय थादों। मालाबा गणतान्त्रिक भाबै सोमावसारनाया जाबोदों आरो मालाबा गोबां माखासे हाथियार देग्रा आफादफ्रा हाथियारनि गिलु बालु सोमावसारनाय जाबोदों। जायनि थाखाय बे ओनसोलाव थासारिया दुंहाव जानायनि थाखाय जोंनि सोलोंथाइ बिफाननि अफिसारफोर बिथांमोनहा जोंनि ओनसोलाव फरायसालिफोरखौ नोजोर होबोनो हायाखै। जोंनि गोबां जायगायाव फरायसालिफोरखौ गायसनबोनो हानाय जायाखै। जेरावनाखि सोलोंथाइ गैया जेरावनाखि सोलोंथाइनि दरकार फरायसालिया गैया बेफोर जायगायाव बेनि थाखायनो फरायसालि गायसननो जोंहा बै समाव थासारिया दुंदुं हाव जानायनि थाखाय जों मावनो हाबोयैयाव उनावहालागै जेब्ला थासारिया गोजोन फैयो होमबा लासै लासै फरायसालिफोरखौ गायसननाया आराम्भ जाबोदों। आसामाव जे गायसनदों बेनि बेसेबांबा गोबाव उननि उनावसो बे फरायसालिफोरखौ गायसननानै लानाय जादों। दा बेनि थाखायनो आसामनि तुलनाजों जोङो जुदि नायो होमबा बिटिसि ओनसोलनि फरायसालिफ्रा गोबां उनाव गायसनजानाय आरो बेफोर फरायसालिफोरखौ आसामजों लोगोसे प्रभिन्सियेलाइज खालामोबा जोंनि जायगानि फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जाया। फारसेथिंजाय मोनसे खोथाया जाहैबाय जे जोङो आसामनि आयेनजों फरायसालिफोरनि प्रभिन्सियेलाइजखौ खालामनायनि गोनांथि गैया। मानो होनोबा बिटिसिआ गावनो 6 सिडिउल आरो 6 सिडिउलनि ट्रेन्सफार आरो एन्ट्रान्स टेस्ट साबजेक्ट जोंनि सोलोंथाइ बिफाना। बेनि थाखायनो सोलोंथाइ बिफाननि सायाव जोंहा संबिधाना आयेना जोंनो मोनसे अधिकार होदों जे बिटिसिआनो गावनि ट्रेन्सफार एन्ड एन्ट्रान्स टेस्ट साबजेक्टनि सायाव आयेन बानायनानै प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो, स्कुलफोरखौ सालायनो हायो, स्कुलफोरखौ माबोरैहाय जोङो सोदांनांगौ माबोरै फोसाबनांगौ बेनि आयेन कानुनखौ जोंनो बानायनो हायो। असम सरकारा बेवहाय मावफैनांगौनि खुनु गोनांथि गैया, सोनारनांगौनि खुनु गोनांथि गैया। बेखौ नोजोर होनानै दिनै जोङो जोंनि बिटिसि ओनसोलनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय मोनसे उदां जोंहानो क्षमता स्वतन्त्र क्षमता दं हिसाबै बे क्षमताखौ जोङो एक्सारसाइज खालामनानै बिल उत्थापन खालामनो जोंनि आसामनि महामान्य गभर्नर बिथांनिसिम जों मोनसे आर'जलाइ दैथायहरदों आरो बे आर'जलाइखौ जोंनि आसामनि महामान्य गभर्नर सारा बिथाङा गनायथि होनानै जोंनो मैया मोनाबिलियाव बे बिलखौ एसेम्ब्लियाव दैखांनानै पास खालामनो हागोन होननानै जोंनिसिम मोनसे लाइजामखौ हरबाय आरो बिथांनि हरनाय लेखानो जोङो दिनै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय बानायनाय बिलखौ जोङो दिनै पास खालामनानै लानो थाखाय हाउसआव दिखांनाय जादों। बेवहाय सावरायनायाव जोंनि माखासे थान्दै बिथांमोनहा बाहागो लादों। मानगोनां आगोलनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों आरो बिथाङा माखासे साजेसन होदों। बिथांनि माखासे साजेसनखौ जों गनायथि होदों आरो बिथांखौ आं बेनि थाखाय मोजां बुद्धि परामर्श अनुमोदन होनायनि थाखाय आं बिथांखौ धन्यबाद होगोन। बिथांनि लोगो आगोलनि आथिखालनि MCLA मानगोनां उइलसन हासदा बिथाङाबो
बेवहाय मोनसे माखासे साजेसन होदों आरो बिथांनि साजेसनखौ जोङो खोनासंदों लोगोसे मावफुंनो थाखाय जोंबो माने रादाय होदों आरो बेबायदिनो मानगोनां रेखारानि दास बर' आगोलनि मन्त्रि MCLA आथिखालनि बिथाङाबो सावरायनायाव बाहागो लानानै जोंनि बिलखौ समर्थन खालामदों उनाव जोंनि माने EM रुलिंनिफ्राय देरहासार बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों माखासे साजेसन होदों बेफोरखौ जों गासैबो गनायनानै लानानै दिनै हाउसआव बयनिबो मददजों बे एडुकेसन बिलखौ पास खालामनानै लानो हानाय जाबाय जोंनि थाखाय बे जारिमिनारि मोनसे जाफुंसार जानाय मोनसे हाबाफारि गोसोखांजाथाव अरायबो माने मोनसे जारिमिनारि सान हिसाबै दिनैनि दिनखौ निस्सय जों बयबो माने रायखांनो गोनां जागोन मानो होनोबा गोबाव बोसोर लिलाय प्रभिन्सियेलाइज जानांगौ बेफोर फरायसालिफ्रा गोबांबार आसाम गभर्नमेन्टनो जोङो बिल पास खालामना हरदोंबाबो जायाखैमोन नाथाय एइबारनि बिल पास खालामनाया एसे आलादा रोखोमै आरो बिलखौ दैखांनायाव गभर्नरा गावनो बेवहाय जिहेथु बिथाङा पारमिसन होबाय गनायथि होबाय बे हिसाबै गभर्नरनि एसेन मोनबानो बिला गभर्नरनि अनुमोदन सहि मोनबानो बे बिला पास जागोन आरो आयेनाव परिनत जागोन बेखिनिखौ जों दिनै नेनानै थागोन दा बेवहाय जोंहा गासै जोंनि फरायसालि हिसाबै जोङो जेसेबां माने फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो लादोंमोन बेनि गेजेराव आं रायखांनो गोनां जागोन जे LP स्कुल हिसाबै गासै 690 खान फरायसालिया LP स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन UP स्कुल हिसाबै अर्थात ME स्कुल हिसाबै 217 खानखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो लानाय जादों हाई स्कुल हिसाबै 109 खान फरायसालिखौ माने लानाय जादों हायार सेकेन्डारि फरायसालि हिसाबै 7 खानखौ लानाय जादों सेनियर हायार सेकेन्डारि अर्थात जुनियर कलेजखौ गासै 20 खान लानाय जादों आरो कलेजखौ गासै 16 खान प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि लादों बेनि गेजेराव गंथाम कलेजा माने खालि माने स्ट्रिम आयदाखौल' साबजेक्टखौल' थिसननांगौ अलरेडि प्रभिन्सियेलाइजखा आरो माखासे 13थाया गोदानै प्रभिन्सियेलाइज जाथारनांगौ दा गासै जोङो बेवहाय नुनो मोनदों LPनिफ्राय सेनियर सेकेन्डारिसिम अर्थात जुनियर कलेजसिमाव 1043टा स्कुल आरो कलेजफ्रा माने प्रभिन्सियेलाइज जागोन आरो बेजों लोगोसे 16टाखौ प्लास खालामदेरोब्ला जोङो गासै 1000 गासै 1059टा फरायसालिखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन दा बिनि उनाव बेवहाय गासै बोसोराव बेसेबां बाजेटनि दरखार जागोन थाखानि दरखार जागोन बेबो स्पष्ट लिरनाय दं गासै 88 लक्ष थाखा बोसोरिकिया बे प्रभिन्सियेलाइज खालामनाय स्कुलफोरनि बिनि गासैबो फोरोंगिरि नन टिचिं स्टाफफोरनो बेथन होनाय बायदिसिना एक्सपेन्डिचारखौ लाफानानै बे खरसा जागोन बेखौ जोङो BTCनि बाजेटआव हमनानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बे थाखाखौ जों लाबोनांगौ दा बेखिनि मोनसे बिलखौ जों पास खालामबाय